बिथांमोनखौ खुलुमनाय बावहरग्रोनानै लानाय जाबाय। बियो आंनि नामा पद्मिनि ब्रह्म। बियो बड'लेण्ड विमेन एम्पावारमेन्ट मिसन। जिहेथु नायथिगिरि बिथांमोना मिथिखाबाय जानो हागौ जे जोंहा बिटिसि गभर्नमेन्टआ बड'लेण्ड विमेन एम्पावारमेन्ट मिसनखौ अलरेडि डिक्लेयार खालामखाबायमोन आइजोफोरनि जौगाथायनि थाखाय। दा बिनिनो मोनसे programme leadership training for women. जेसेबां जोंहा आइजो माहारि दङ, बे आइजो माहारिखौ गुबुन गुबुन बिथिंनिफ्राय फैनानै जों लेंहरदों, लेंहरनानै बिथांमोनखौ जों बाहागो लानो थाखाय खावलायदों। आरो चिरां, क'क्राझार अलरेडि जाखांबाय, दिनै जोङो उदालगुरियाव फैनानै दंफैयो। गुबुन गुबुन बिथिंनिफ्राय फैनानै बेयावबो बाहागो लाफैदों। टटेल जोंहा 130 आइजोफोर फैदों मैयानि दिनाव, आरो दिनैबो बे आइजोफ्रानो फैफिनदों। दा साननैनि बे हाबाफारियाव जोबोद मोनसे पार्टिसिपेसन जों नुनो मोन्दों। बे लिडारशिप ट्रेनिङा बे बिथांमोनखौ गावनि थाखाय, जों बयबो गाव गावनि फिल्डआव जोङो लिड लागासिनो दं, नाथाय एसेबाबो जोंनो लाइफआव ट्रेनिं नांगौ, जोंनो जौगाथायनि थाखाय जोंनो एसेबाबो एक्सप'जार नांगौ। दा बे मोनसे गभर्नमेन्टआ बेखौ सुबिदा होदों। सुबिदा होनायखाय जोंहा आलासि महरै रिसर्स पार्सनबो दंफैयो लिड अर्गेनाइजेसननिफ्राय। बिथांमोना डेलि बेस्ड अर्गेनाइजेसन, आरो बिथांमोना जोंजों दा कয়েक दिन थागोन जयैनो, मानो होनबा जोंहा बिनि उनाव तामुलपुरावबो दं आरो लोगोसे जोंहा बाक्सायावबो दङ। दा बे सप्तासेखौ जोंजोंनो ज' जोङो जेसेबां आइजो माहारि दं, जोंहा गुबुन गुबुन बिटिआर डिस्ट्रिक्टसआव जोङो जेरावबो काभार खालामजोबगोन। आरो गुबै जिथु थांखि, बे गुबै थांखिया लिडारशिप क्रियेसननि थाखाय नामा? औ, बे जाहैबाय जोङो आइजोफोरखौ एसेबाबो गावनि थाखाय गुबुन गुबुन बिथिङाव जिहेथु अलरेडि लिडारशिप लागासिनो दङ, बे लिडारशिपखौ आरो एसे जोङो बेखौ जोङो रेडि खालामनो थाखाय, गावखौनो गाव प्रिपेयार खालामनो थाखाय जों बेखौ ट्रेनिं होनाय जादों। आरो न' डाउट बेबायदि ट्रेनिंखौ नांबाय थागौ। दा माखासे जाहोननि थाखाय कन्टिनिउवासलि जोङो खालामनो हाया, नाथाय बियो मोनसे जिहेथु अलरेडि जाबाय, जों स्टार्ट खालामबाय, दा जों बेखौ कन्टिनिउ खालामलांसिगोन। आरो समान मोनथायजों खामानि मावनायनि हाथिया आइजोफोरनियावबो दङ, बे खोथाया बेसेबां सैथो जे माखासे खामानिखौ माने जायफोरा जेन्ट्स हौवासाफोर बिसोरसो बांसिन मावनायखौ नुनो, नाथाय आइजोनि गोहोआ बांसिन होननानै बुङो, नाथायबा पावारा बिसोरनियाव खमै दङ, मा बुङो बेखौ? दा जिहेथु जोङो बयबो मिथिगौ, जेन्डार इकुवालिटिनि खोथाखौ जोङो बयबो रायलायो। दा जोंहा गभर्नमेन्टआ, प्रेजेन्ट गभर्नमेन्टआबो बे मोनसे थांखिखौ लानानै दङ जे सास्टेनेबोल डेभेलपमेन्ट गलाव गल नाम्बार 5 बेयो जाहैबाय जोंहा जेन्डार इकुवालिटि। दा बे जेन्डार इकुवालिटिनि खोथाखौ बुङोबा जोङो न' डाउट बयखौबो जोंहा समानै मोनथाय होनांगौ। आवगोलाव जेसेबां गैयामोन, दा एसेबाबो गभर्नमेन्टआ नाजादों बेखौ समानै मोनसे लेभेलाव लाबोनो थाखाय। दा बिनि थाखायथ' जों प्रिपेयार खालामनांगोन, बिनि थाखाय जोंहा गुबुन गुबुन मोनसे प्रसेस दङ, बेखौ जोङो लानांगोन। दा जिहेथु अलरेडि आराम्भ जाबाय, जोङो इयुनाव नुनो मोनदों जे बियो जेन्डार इकुवालिटिया बियो मोनसे समान लेभेलाव जोङो फैसिगोन बा फैगासिनो दं, अलरेडि स्टार्ट जाबाय होननानै जों सानो। आरो दिनै जिथु साननैनि हाबाफारिजों जिहेथु ट्रेनिंखौ बेयाव लादों, बेवहाय साबेसे आइजोफोरा बाहागो लादों? जोङो मैया 130, दा बे बिथांमोनानो दिनै फैफिनजोबदों। साननैनि हाबाफारि 130 जन दं आरो जोंहा टटेल। बे आइजोफोरा सोरनिबा पार्टिकुलारलि जि माने माबा अर्गेनाइजेसनफोर दं बा सेल्फ हेल्प ग्रुपफोर दं, बिथांमोननिफ्राय बाहागो लाफैदों? औ, जोंहा सेल्फ हेल्प ग्रुपनिबो दं, जोंहा एनजिअसनिबो दङ, जोंहा माबानि दङ, एफपिसि, फार्मार प्रडिउसार कम्पानिनि आइजोफोर माखासे जाय उइभिं खालामो, बे बिथांमोनाबो दंफैयो। आरो लोगोसे जोंहा माबानि दङ, बिटिआर फेल'सफोर दङ, गुबुन गुबुन बिथिंनिफ्राय फैदों आरो ज' जादों। आरो नुनो मोनदों दिनै अल इन्डिया कुवालिटि एन्ड कुवान्टिटिनि गेजेरावहाय लिडारशिपा खोब माने गैया होननानै बुंजागोन। आरो बे समाव नोंथांमोननि एनजिअनिफ्राय बा नोंथांमोननि बे मिसननिफ्राय मा बुङो? बेखौ जोङो अपरचुनिटि होयोबा रावबो खम नङा, नङा होमबा? दा चान्सखौ मोननांगौ बयबो। दा बे चान्सनि गेजेरजोंनो जिहेथु मोनसे थांखि लादों गभर्नमेन्टआबो जे आवगायनो थाखाय, जौगाथायनि थाखाय, आइजोफोरनि जौगाथायनि थाखाय, दा गथिखे जोङो सानो जे कुवान्टिटि आरो कुवालिटिया मोनसे लेभेलाव जों बे रिजाल्टखौ नुनो मोनगोन। जिहेथु दा स्टार्ट जाबाय, जोंबो मिजिं थिदों। जोंबो सापर्ट खालामनांगोन गभमेन्टखौ। गथिखे जोङो दा बयबो ओंखारबोदों सापर्ट खालामनो। निफ्राय फैनाय सार मेममोनजोंहाय जोङो बाहागो लानानै जोङो मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्ट वुमेन्स विंसनिफ्राय जानानै आङो मोनफ्रोमबो ब्लकनिफ्राय जों 10 जन खरिहाय जों आइजोफोरखौ लेंहरनाय जादों। आरो बेजों लोगोसे दंबावो जोंहा भेरगाव डिस्ट्रिक्टनिफ्रायबो वुमेन्सफोर, आइजोफोरा 5 जनहै मोनसे समस्तिनिफ्राय 5 जनहै आरो डिस्ट्रिक्ट कमिटि थाबाय, बेयावहाय बाहागो लानाय जादों। बे हिसाबै जोङो जहैनो भेरगाव आरो जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्ट जों खौसेहै माने नैबेहाय जोङो ट्रेनिंखौ जों लानाय जादों। जोङो जिथुनाखि जोंनि लिडारशिप, जोङो लिडार जायोब्ला जोंहाय माबायदि जों स्ट्रं जानांगौ आरो गोख्रोङै जोङो मावनो आखायाव लानांगौ जे जिहेथु जोङो गासैबो बिथिङावनो जों आइजो हिसाबै जों समानहै मावनांगौनि गोबां खामानिफोर दं हिसाबै जों लिडारशिप जानानै जों माबोरैहाय मावलांनांगोन, बे हिसाबै जोङो माखासे दिनैनि बे मैयानिफ्राय दिनैसिमनि ट्रेनिं बे हाबाफारियावहाय जोंहा गासैबो जोंनि इउपिपिएलनिफ्रायबो आरो बेबायदिनो गभमेन्टनि माखासे एसआरएलएमनिफ्रायबो बेबायदिनो मोनफ्रोमबो बिथिंनिफ्राय जोंजों बाहागो लानाय माखासे वुमेन्सफोर ट्रेनिं लानो बेहाय बाहागो लाफैदों। आरो बेखौ जोङो लानो मोननानै जोंनि आइजोफ्राबो आरो जोंबो बयबो मोजां मोनदों जे उननि हाबाफारियावबो बेबायदिनो आरो गुबुनावबो बेबायदिनो जाहाथे लिडारशिप ट्रेनिंखौहाय होगोन। आं बेखौ मेममोननिफ्रायबो सारमोननिफ्रायबो आं आसा खालामनाय थादों। आरो बेबायदिनो जोंहा मानगोनां जोंनि प्रमद बर' सार बिथाङाबो बेबादिनो जोंनि वुमेन्सफोरनि थाखाय लिडारशिप, जों माबोरै लिडार जानानै जों माबोरै लिडारखौ मावोब्ला जों माबोरैहाय दावगालांनो हागोन आरो बोरैहाय जों गोख्रों मावलांनो हागोन, बेखौ जुदि बयथिंबो जेरावबो जुदि जोंनि बिटिआर ओनसोलाव जुदि ट्रेनिंखौ होयोब्ला बयबो जे रावबो रोङालासिनो थानाय नङा, जे लिडारनि गुनखौहाय बयबो रोंगोन, बेखौ आं आसा खालामो। बीटीआर को आगे लेने की बात है या बीटीआर में विकास करने की बात है, तो चीफ प्रमोद बोड़ा का ऐसा विज़न है कि उसमें महिलाओं की भी बराबर सहभागिता होनी चाहिए, उनका विचार, उनका सोच भी आगे आना चाहिए। जब हम कैसे बीटीआर आगे बढ़े उसकी बात करते हैं, तो इसी विचार से ये लीडरशिप प्रोग्राम की शुरुआत हुई है, जहाँ पर यही सोच है कि कैसे महिलाओं को तैयार किया जाए इन ट्रेनिंग के माध्यम से कि आने वाले दिनों में वो अलग अलग सेक्टर में, अलग अलग जगहों पर उनकी लीडरशिप निकले और दिखे और वो अलग अलग रोल निभा पाएँ अपने समाज में। तो उसी उद्देश्य के साथ हम लोग यहाँ पर लीड इंडिया की ओर से यहाँ पर आए हैं और अभी पांचों ज़िलों में अलग अलग बैचेस के साथ ये ट्रेनिंग प्रोग्राम को शुरू किए हैं और इसको 1-2 दिनों के कार्यक्रम हर एक ज़िले में करें और फिर आगे फिर और एक एडवांस लेवल या डीपर लेवल का एक लीडरशिप प्रोग्राम, जो महिलाएं अभी तैयार हैं, उनके साथ आगे करने का प्लान है। जेंडर इक्वलिटी के बारे में क्या सोचते हैं आप लोग? तो ज़रूर, I think अगर जेंडर की बात आती है तो कहीं ना कहीं सामाजिक व्यवस्था या सिस्टम कहीं ना कहीं एक पर्टिकुलर जेंडर के रोल को लिमिट कर दिया है और I think कहीं ना कहीं उसको हमें एड्रेस करने की ज़रूरत है और।